ăn cái này phải sát mình sẽ mà đây đây là cái okha hanaini pitha बानायना जालायनोसै न'नि pitha मालपुवा pitha ना मा बुङो बेखौ बानायना जालायनोसै अखा हानायनि गुदुं गुदुं दुमब्रुद दुमब्रुद मालायफोरा फुजा नायसोदो आरोना अखा हानायाव बोरै फुजा नायनो हादोंथाय मिथिया जोंहा गुदुं गुदुं मालपुवा बानायना जानोसै हाय गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि बे चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों नै आं दायो फिथा बानायनो नागिरदों स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर थ'दो बिदिब्ला आङो दानिया स्टार्ट खालामसै भिडिअखौ फिथा बानायनायखौ नायलांबाय थादो लोगोफोर इन्टारेस्टेड मोनदोंब्ला दालि हायनायमोन आरोना बे गारबाय आङो बिदिनो बानायनोसै आं गुदुं गुदुं अखा हानायाव फिथा बानायना जानायनि मजायानो आलादाखा नंगौना नङा लोगोफोर ना बेलेगखादा आलादाखादा गुदुं गुदुं फिथा बानायना जानायनि यानो बेलेगखाने गुदुं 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 सामसजों सेवदों आं गारबायानो दोङो खोस्लियालाय थेवबो सामसजों बानायनो लुगैनानै सामसजों बानायदों आगि प्रिया लुगै लुगै नोंहा न'आव फैनायमोनबाथ' दा आंनि बानायनाय मोनजाबाय थासिगौमोन ना आगै दे जेबो नङा मोजाङै फराय जेब्ला न'आव फैगोन ना अब्ला आं बानायना जाहोगोन अके दानिया आं बानायना लाजोबग्रोनोसै दिनै मंगलबारबो बेदरबो मोनजाया ओंखायनो निरामिस आरोना नायलाय जि मोजां दुगां जालायदों नै बेलुन बायदि ओरै बेलथानानैसै आयौ खामनाय बायदि नुदों नाथाय खामाखै रेलाव वाव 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 गिदिर जाखांबोलायदो मोनसे मोनबाय जाथावथाव नुदो दा लोगोफोर जाथावथाव वाव टें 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 मोनबाय जानोसै गुदुं गुदुं मालपुवा जानो हागौ सोरनिबा थाखाय फेभरेट टिं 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 बिराद गोबाव जाबायमोन जायैया जानोसै सा लोंनोसै बिसोरा माबाया बिजि एसे मालाय दा जासिगोन आं जाग्रोनोसै मा आंनोबो जानोसै लोगोफोर नै गोथावनो अखा हाबानो ओरैनो थागोन आरो सोरनि फेभरेट मालपुवाया कमेन्ट खालामना खोन्थाहर लिपस्टिक लालाय बायदि जासिगोन दा सुखा खंखाय दङ मोनाबाय खोनसे मामा खला हादो मोना होबाय ओमफ्राय बारा स्राव मोनाखै मबाइलाव बांसिन मोनानाय नुदों आरो आं गावनिफ्राय साइज सुदों आरो गोथाव माने गोथाव जाखादों बेनिफ्राय फुजानाय सुयो आं फुजानाय नुगोन गैया लोगोआनो गैले बिमाखौ लिंना लानांसिगोन Kok udah lagi mata. Masih sama nasur ke puri aja sudah.
जाबाय Manfaat yang seri. Orebali gwthao. Mau belajar dokter, saya siapa? Hah? Bye bye. Nhìn được sắp rồi. Bye bye. Love you. Belati sambram belati bedina leke belati sambram bathon लोगोफोर मंगलबार ना जेबो गैया बाथोनखौनो जासाबला बायनोसै ओंखाम जों स्ल'बै मोनानि उदैखौ बेखौनो बुरखायना दोनथ'नोसै आरो ना माथो लोगोफोर सोर सामब्राम बाथोन बेलाथि बाथोन गोथाव मोनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर ओंखामाबो मोनबाय वाव टेस्टी जाबाय आंना लोगोफोर बाथोना दालि ओंख्रि संनाय दंखायो खदैसो गलायलांबाय सेब जानोसै बेलाथि बाथोन सोरबा फान्थाव बेलाथि होनो जोंनिया बेलाथिल'सो होनो गोथाव जानोसै ओंखाम गुदुं ग्लब ग्लबबाय दुन्दिया दंमोन ओमफ्राय मोनानायखाय लायासै बारियाव दंमोन ना जानोसै ग्लब ग्लबै ओंखाम गुदुंजों दालिबो दोनखायोना ग्लब ग्लब जानोसै वाव टेस्टी